आंनि फेसबुक पेमेन्ट एवमायानो सोर जानो गोसो दे कमेन्ट खालामनो फेसबुकखौ आंखौल' नायनो होफैयो आरोना मानसिफ्राहाय फेसबुक नायनो होफैलायबाय आरोना नायनोसै मालाबाबो प्रफाइलखौ बिदि लक होनानै दोननाङा प्रफाइलखौ लक होबाथाय नोंखौ रावबो नुला दे नै दासो फल'वाराव कनभार्ट जाबाय नोंना मिथिबाय दा बेफोर लेभेलफोरखौ लासैनो कमप्लिट खालामजोबबानो जाबाय आरोना एभरिवान खुलुमबाय आंनि बे मन्जुलि ब्रह्म इउटुब चेनेल एन्ड फेसबुक पेजआवहाय नोंथांमोनखौ स' थांनोसैलाय जोङो देवानिनि गिदिंनोहाय सासे लोगोनावहाय रिल्स बनायनो होननानै थांगासिनो आरोना लोगोफोर दं नै ओरैहाय ओमफ्राय नानि दं रिल्स बानायनो थांसै आरोना मोसाहैनोसैलाय एसे जांख्रावनो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जाय नायनो इन्टारेस्टेड दं नायबाय थाबानो जाबाय आरोना बे बेगाव मा लानो सानदोंसैलाय फैसा बख'नो सानदों आं इउटुबनि पेमेन्ट हाबबाय नालाय ओंखायनो इटिएम लादों आङो मैया 21 तारिखआव बयनाबो फेसबुक पेमेन्ट इउटुब पेमेन्ट प्रसेसा जाहैबाय फैद जाजोब्बायना ओंखायनो फैसा बख'हैनोसै स' लेट्स गो आंनि फेसबुक पेमेन्ट एवमायानो सोर जानो गोसो दे कमेन्ट खालामनो गेन्द्रा खारबायसो फेसबुक पेमेन्ट जों बेखौ जाहोगोन आं नोंसिनो गाइसमोन नै मोदोमा सोरना देरसिन गाइसमोन बेनियासो देरसिन ओरै लालाय नै नोंनिया मोननै जागोन आंना मोनसेल' जागोन नायसायनो आमाय नोंखौ माथो मोदोमखौ गिदिर नुथारो हाफांनो नायदो मोखाङाव ने मोखाङावल' गिदिर गाइसमोन बडियावहाय फिटखाद आरोना मानसिया मा साइज नांगौ बिदिखौ बायस'गा ना गोरै बिमा फिसा जानानै हामनाय ओरै लान्जायजों स्लिबा बिदिसो आरोना बियो दे थौदो बिजों गाखोदो सर्टकाट जानायनि गोलैया नै जोंहा सर्टकाट लामा गाखोनोसैलाय आरोना ड्रेनजों थांसै गाखोनो हागोन दे मामा आंखौ बसो आंसो गाखोनो हागोन हाया अमाया खारलाजोब्बाय अमाफ्रा गिनानै जोंखौहाय फाइनालि जों फैनाय लकेसनाव सफैबाय आरोना सैमाफोरखौ अरजानोसै फिसाला उन्दुदोंनो सिरि हाबहैदोथ' हनै ओंखारबाय आयै गेलेगौमोन बियो खमनो मैथा फिथाइया नै दाहाय खावनानै लांगोन आङो मैथा फिथाइखौहाय बुरिलाय लांबाय बिजामादै मोनहां नोंहा गमखौ मोनाखै सिख्ला देलायसो नुदों नै दाबो देलायनानै थाबावा रिललायनो एबारसो देलायसै बियो रिल्स लानो सना गानसै बियो माबा मामि खुमब्रमसै बियो नै नोंसोर नुनाय नङा नै मबाइला ओरै देखायहरलाय ओरै देखायहर दे केमेरायाव माबा सेरबा माबा जादों नाय सोरनावबा फनपे फैसा आंनाव फैसा फैफ्लांबा आंखौहाय साला आंबो जि फेसबुकनि एसे माबा बिब' जाहांदों ओंखायनो फेसबुकखौ आंखौल' नायनो होफैयो आरोना मानसिफ्राहाय फेसबुक नायनो होफैलायबाय आरोना नायनोसै मा फल'वारानो गैया फाग्लानि 2.3K फल'वारल'नो आरो बिदि प्रफाइल लक बानायनानैलाय बोरै फैसा मोननांगौ जाखो हरथ' लाथों नै बिदि प्रफाइल मालाबाबो प्रफाइलखौ बिदि लक होनानै दोननाङा प्रफाइलखौ लक होबाथाय नोंखौ रावबो नुला दे गाना आंनाव दंजोबखायो बर'ना हिन्दी नामा बर'सो दख'ना गाननांगोन ना दख'ना आं गस्लासो गानदों गस्लाखौनो गानदो मानो दख'ना गाननांगौ बर'आव दख'ना गाननांगौ मानसिफोर बखिहरो नै दासो आङो फैसा हाबनायनि लामा खालामना होनो नागिरदों आरोना बेनोहाय गासिबो मिस्थि जाना गोजोनबाय एसे मिस्थि लोंहोगोन आं होनबा हिन्दु नालाय हिन्दुनो क्वार्टार लोंहोगोन आं हाफ क्वार्टार नांगौ ना फुल क्वार्टार क्वार्टारखौ लोंग्रा नङा आङो माथो लोङो होमबालाय ओरै मा होनोमोनलाय ओरै बुनानै गेंग्राया मा होनोमोनलाय बेखौहाय
नै दासो फुलवाराव कनभार्ट जाबाय नोंना मिथिबाय दा बियार बाराव बियार लोंहैगोन बाराव लांगोनबा आङो नै ओरै फै नायफै नै नोंना फ्रेन्डसोमोन ना बियो फुलवाराव कनभार्ट जाबाय एबारसो फैसा हाबनायनि माबा बानायबाय आङो ओमफ्राय बेयाव मा खालामनांगौ जेबो खालामनांला खालामनांगौ नैबेयाव सिडि स्पटआव सेर दे आं सेरबाय थाबालाय नों बावहैगोन ना ओमफ्राय बेफोरबा आदार फेन गारलायलायनाय बेखौ हौवासो अबे नैबे औ स्टार लेभेल बेफोर लेभेलफोरखौ लासैनो कमप्लिट खालामजोबबानो जाबाय आरोना जेनेब्ला नै स्टार्ट मोनजेनखाबाय नै बावसोर आसोलफ्रा रिल्स लागासिनो दङ सानैजों आयु प्रेक्टिस खालामगासिनो दङ खायदों खालायगासिनो होखाव होखाव खयबार प्रेक्टिस खालामखो मा जायगायाव थाना मोसाबाय एसे दावथ्रोहां मालाय खालामाखै जाबाय जाबाय दे मोसादो रोङाबाबो जायो दे आयु खालायनोसै बिसोरो नै एबार टाइमार हो 10 सेकेन्ड एसे फासयनानै मोसा ओमफ्राय एसे फासयना मोसा गोजान गोजाननो एसे गोजान गोजान मोसाबाल खाजो मस्त जवानी जवानी बोरा नोंनालाय सोनोरियालाय बहुद रिल्स लाबाय मोसाबाय आरोना ओमफ्राय मेंलायलायनानै जिरायनानै दं आरोना आङो दामफ्लेनानै माबायावसो गोजौआवसो फैदों आरोना रिल्स लानानै फैदा बारबाय गोजौआवसो दंफैयो रिल्स लाफैदों फिसानि थाखायनो मोजाङै मोसानो मोनाहाय गाइसमोन नै मालाय आखो मोसादो दे माथो होदोंलाय आखो गेजेराव बालम गेजेराव बिंदिया जलागाय केकरि खोन्दुमानि चन्दावनि शर्माय मैथा लांनो नै हास'होदों आङो मैथा हास'बाय बेसारा बेसेबा ओमफ्राय मोजांखौबो हरखायानो फिसाइखौ रायजानो खेरेबा खेरेबाखौसो हरबाय अय नाय मासे फाग्लि खिथा बेलाय बे गाज्रि नुबाय खेरेबा अय नाय गोमोन खेरबा खरबा खुगा सियं सियंखौ जहरबाय आरोना थांनो ओंखारबाय थांसै मोनाथारबाय खेबलांनो थांसै होमबालाय थाथ'दो अबे बिबारखौ गेट बिबारा ने वाइट पिंकबा साबसिन नुगौमोन जायखिया थांसै थाथ'दो दे बाय बाय गैया चावमिनबो जाहोसै मिस्टिबो जाहोआसै साहाबो लोङासैनो हाग्लिस जागोनहाय फैलाहाय नोंसिनाव गाबोननिफ्राय साहा लोंहोबा माबा माबि जाहोबा ओरै थांसै फैदो औ बाय बाय मैथा लाबाय आरोना जै मैथा हारिनि जै ओइ गाज्रि दामोनसै थांबाय जोङो दा गुमै फैबा फन हर दे